पहले जतन खाका हामयाफारो जों दिनै दनपुर विधानसभा उपनिर्वाचन तिप्रामथानि वारियर संगे किसा कामिवा जों दिनै दूर लोकराव मालायखा साबनो भोट दिनाय अप्रश्न जों 21 तारिखनि सिमी फाइपुरनसिमी बरक संका तिनि सारिग 5 तानि समय सिन तिप्रामथानि प्रेस मिट दंग आरो चिनि जत अजामा कत रंनाय बुबाग्रा बायमिया चिनि एलपि मालायखा तिनि 5 ता समय प्रेस मिट नि बिसिंतिना जों क्लियर खारिनाय बसखांनि 5 तारिखआव जों साबनो भोट दिनाय रिया तबे जों अर उमो फाइ नुफाइका जे थानाय 20 बছর 25 बছर बामफ्रन आमालब अ दनपुर एलाकानि तिप्रासा कामिरक उकलग उसुरजाक ताबो बीजेपी आईपीएफ नि सरकाराव अ कामिरकाबो उकलग खेख्लायजाक लामा करे ईद बजागिया अमतेरकति नुफाइका एका अबनो रगैनो जों तिनि प्रेस मिट नि बिसिंथै सानाय बसखांनि साल चिनि कैंडिडेट रिफानो जों साबनो भोट दिनाय रिया अब तिनि नरक परिष्कार सानाय सारा दनपुर तै बक्सन नगरनि लोकरंनो तिनि चिनि तिप्रामथानि बखाक्तै मेसेज रिजांनाय तै अर्थ तै बिसि कक्त सानानि क्रై जों अर तिनि जत जागानो गुरिनाय माने चिनि जारा भोटार्स बा चिनि जारा तिप्रामथाना खाफुरजांनाय बर थिंनो तंग अर इफोर इंगिया जों बरक बाय मालाय कक सानानि बागैनो मनि खानि कक खाना बागैनो जों आसे अजामार अर तिनि फाइसक पैका एकाय आं खाख्लायो बसखांगो चिनि साखानि जेता डाइरेक्शन तमनि अमतेखेनो चिनि लोकरंगो जों बरंनो भोट दिनाय हामबाय।